सिखारदो नोंसोर सिखारदो नोंसोरा सोरगोआव जायगा दं ना नोरोगाव बे बुहुम बिखायाव नोंसोर बिदि गोदाव सोराव थानो मोनला थफादो नोंसोर आंजों नोंसोरखौ आं बिदि खाना दोनजानायनिफ्राय उदां खालामनोसै थेबगां दानिया नों बे दोफोरखौ लानानै थांदो आरो आंनि खथायाव दोनहै आं बेयावनो थानो नांगोन दसे आं गिनाय मोन्दों हारसिं थांनो आंबो दसे नेनोसै नामा लोगोसे थांफानोसै जाया बिदि जानाय नङा मानोना बे दोफोराव जिउमा दं बिसोर दानो बिनिफ्राय ओंखारनो नागिरगोन बिनिखायनो गोख्रै लांनानै आंनि खथायाव दोनहै आंखौथ' जेबो खालामनो हानाय नङाना बिसोर दोनिफ्राय ओंखारनोथ' हानाय नङाना बिसोर दायो जोबजाना दं बिनिखायनो बिसोर नोंखौ जेबो खालामनो हाया आरो मोनसे बाथ्रा बे दोफोरखौ हायाव गोग्लैनो होनाङा बे दोफोरा बायनांगौब्ला जिउमाया ओंखारबोगोन आरो ओंखारबोब्ला जोंहा खैफोद जागोन बिनिखायनो साबधानै लां थां दानिया बिसोरखौ लानानै थांदो जेबो जाया थेबगां जेबो जाया गुरुआ बुंखादों बिसोर जेबो खालामनो हाया नाथाय बे दोफ्रा बायनानै जुदि जिउमाया ओंखारो बिदिब्लाथ' आं थैखागोन जोबोद साबधानै थांनांसिगोन आं जाहाथे जेबो गोरोन्थि जाया बिदि बुंनानै बे थेबगां होननाय सेंग्राया आवगायलांबाय थायो बियो दायो गासै 6 जिउमाखौ लानानै थांगासिनो बे तान्त्रिक बोराया मुक्ति मोनै आत्माफोरखौ हमनानै खामानियाव बाहायो मुक्ति मोनजासिम गावनि गलाम खालामना मोन्थोरजों खाथाबना लाखियो दिनैबो बियो 6 जिउमा एबा आत्माखौ हमनानै लाबाय नाथाय बियो मानो बिदि खालामो बिनि गुमुरा दाबो आन्दोआव बे सैमाया मानो सोंबाय थाखो आंखौलाय आंखौ अरनोसो फैबाय माथो थारैनो बियो बेयाव जिउमा थानायखौ मोनदांबाय खोमा बे दोफ्रा बायनांगौब्ला खैफोद जागोन आं खारनांसिगोन थेबगाङा जोबोर खारो बिनि खिथु खिथु सैमायाबो खारो थारैनो सैमाया हमनांनो हामारदों बिनिखायनो सैमाया दोफोरखौ होसोदों थेबगांनि बिदि खारनायाव मोननै दोआ थलथब गोग्लैलाङो मोननै दो बायबाय दानिया मा जाबावगोन सानै जिउमाया उदां जाबाय दानिया आं मा खालामबावनो मा जाखो राखेब मा दावराव जायामोन बे दोआ माबोरै बायखो जिउमायाथ' उदां जाबाय नोंखौ आं साबधानै लां बुंदोंमोन ना आंखौ निमाहा होदो गुरु आं बिदि खालामनो होननानै खालामाखै मासे सैमाया आंखौ अरनो होसोदोंमोन बेयावनो खारनायाव बोरैबा गोग्लैना बायबाय सैमा मासेखौ गिनानै बिदि खारबाय नों मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया माथो नों बेनो जाबाय आत्मा हमग्रा तान्त्रिक जानो फैग्राया नोंथांनाव आं निमाहा बियो आंखौ निमाहा होदो आंनिनो गोरोन्थि जाबाय नोंनो बिदि खामानि मावनो होनाया आं गावनो मावब्लानो गाहाम जाबायमोन गुरु जों बिसोरखौ दायो नागिरनो हानाय नङाना नोंथाङाथ' बिसोर सानै जिउमाखौ हमफिननो हागोन हानाया हागोन नाथाय बिसोरखौ खाथियाव मोननांगोन अब्लासो जागोन नाथाय बिसोरखौ हमनाया गोरलै बाथ्रा नङा दानियाथ' दो न'आव थांग्रोनि बिनिफ्राय बिसोरखौ नागिरगोन दानिया साबधानै ला थौ नों सिगां जाग्रो
नै दासो मोनफैबाय मानोथो गोबाव जाबोआ ओंख्रि संनो नेगासिनो आं मैगंखौनो लाबोआसै माथो मैगं लायनोनो थांखाबाय आरो मैगंखौनो लाबोआसै मा बबा जाबाय नामा खुगायाव राव गैला नामा गुमै बेफोरखौ मा खालामखो नों आब'खौ मानो दानथारखो नों गुरु बै आत्माफोराथ' मानसिफोरखौ जेबो खालामनायथ' नङाना मानो खालामा जानो बिसोरनि सिङाव जा फैगोन गासै सिलिंखार खालामजोबगोन बिसोर गावनो जेबो खालामनो हानाय नङा नाथाय गुबुननि सोलेराव हाबनानै बिसोर गासै खालामजोबनो हागोन बेनिखायनो गोख्रै थाबाय बिसोर सानैखौ हमथारनांगोन आं मोनदांनो हादों बिसोर बे लामाजोंनो बिरलांदों हाब गुरु बिसोर एथ'ग्राब गोहो मोनबायना बिदिब्लाथ' गासै आत्मायानो बिदिनो खालामनो हागोन गासै आत्माया हाया थेबगां इसोर दं बिसोरनिबो मोनसे सिमा थायो बे सिमानि बायजोआव फैब्लासो बिसोर गावनि गोसो बायदि खालामनो हायो आं जा आत्माफोरखौ हमदोंमोन बिसोरखौ बै सिमानिफ्राय बायजोआव लाबोनाय जाबाय बिनिखायनो बिसोर दायो जा गोसो बेखौनो खालामनो हायो बेथ' जोबोर गिथावना आंनो बेफोरखौ मा खालामफ्लांखो दायो फस्थायना जेबो मुलाम्फा गैला गोख्रै थ'दो खाथियाव दंथारो आं हमदांना मोनदों आयं ओइ आयं मेब्ला माया फाग्ला जाबाय खोमा मा जाखो सोरखौ फाग्ला जानायनि बाथ्रा बुंखो मेब्ला माया फाग्ला जानायनि बाथ्रा बुंदों आं गावनि हिनजावखौ दानस'बाय आरो गामिनि मानसिफोरखौ जायखौ नुयो बेखौनो दानस'गासिनो आंखौबो दाननो नागिरदोंमोन खुनुरोखोम खारबोबाय आं हनै आयं फैगासिनो नोंसोरबो खारदो मा जालाबायखो बिहालाय नंमारगौ खोमालै सिखाबो लानानै दं माथो नोंसोर साबधान थादै दानमारनोबो हागौ बि ओइ मेब्ला मा खालामनाय जादों हा बे सिखाजों मा खेला मोन्दों फाग्ला जाबाय नामा मानसिखौ दानथारलागासिनो गोख्रै गार सिखाखौ नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा ए मा जामारदों नों बेलाय सेंग्राफोर हमलाय हम बिखौ साला मेजेमा बारा जादों बिनि जानायानोथ' मा जामारदों बिहा मोदायफोरसो लोगो मोनबाय नामा माबा मोदाय जाखांनाय बायदिसो खालामबाय थादों मेब्ला ओइ मेब्ला मा जाखो मेब्ला माबा मानसिया उन्दुलांबायसो नामा मेब्ला ओइ मेब्ला आदा बेखौ दानो खेवथ'ला दा सिखारब्ला मा थिक आरोबाव बिदिनो खालामो बिनिखायनो बेखौ बिदिनो खाना दोननाया गाहाम जागोन नामा नों थार बाथ्राखौनो बुंदों बिदि खालामनायानो गाहाम जागोन नुबायना थेबगां बै दुथां आत्माया माबोरै सिलिंखार खालामलांखो गुरु बिसोरखौ गोख्रै हमनो नांसिगोन नङाब्ला माथो गासैथिंबो सिलिंखारल' नुनो मोनगोन नाथाय गुरु बिसोर बिदि मानो खालामो आंनि मिथिनायाव बिसोर रंजानोनो बिदि खालामो बिसोर बिदि खालामनानै जोबोर रंजानाय मोनो बिसोरनाव जेबो साननाय मिथिनाय गैया तान्त्रिक आरो थेबगाङा दानिया मेब्लाखौ जेराव खाना दोन्दोंमोन बै जायगायाव मोनहैयो मोनहैना तान्त्रिकआ बुंनायसै नोंसोर बिखौ मानो खाना दोनदों मा दाय मावदों बियो जोबोर गिदिर दाय मावदों बिनिखायनो बिनि सिरि मोनजासिम बिखौ खानानै दोननाय जागोन बिदिब्ला बिनावसो हाबदोंमोन बियो बिदि मावाखै बिखौ खेवनानै हो नोंथाङा मा बाथ्रा बुंदों बिनो दानदों आंखौबो सिखाजों खुबैदोंमोन बि खुनुरुखुम एरायबाय आं नोंथाङा बेयाव जानला मोनला बुंफैब्ला जागोन नामा मानसिनाव मोदाय हाबनायखौथ' फोथायोना नोंसोरो औ फोथायो मानो फोथाया जानो बिनावबो मोदायानो हाबदोंमोन सासे दुथां आत्मा हाबदोंमोन बेनिखायनो बै दुथां आत्मायानो बिखौ बिदि मावहोदों औ आदा जानोबो हागौ नङाब्ला मेब्ला आदाया बिदि माब्लाबाबो खालामफेरा दिनैसिम रावजोंबो नांलाय खमलाय खालामफेराखै बि मानसिया बोरै बिदि खालामगोन औ नंनायालाय नंगौ नाथाय तान्त्रिक बोरै बिदि जानो मोनखो आत्माया बोरै उदां जाखो आंनि मोनसे गोरोन्थिनि थाखायनो बिदि जाबाय हाब नोंथांमोना बिदि गोरोन्थि मावब्ला बोरै जागोन नुवाखै दिनै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरनि जिउ थांबाय आं मिथिगौ आं बिनि थाखाय निमाहा
बियो आं गोख्रैनो बिखौ हमगोन तान्त्रिक आरो थेबगाङा मासे मावजिखौ जोबोर होसोनायसै मानोना बे मावजिनावनो आत्माया हाबनानै दं गुरु माथो मावजिया थाबोबायसो अब्लालाय जों माखौ होसोगासिनो आत्माया मावजिनिफ्राय ओंखारबाय बिखौ हमनो बेनो खाबु नों लथाखौ थियारि दोन आं हमनोसै बिखौ हमनो हामारबाय दे नोंथाङा बिखौ बिराद मानसिनि जिउ लाबाय बेखौ थिक साजा होनांगौ सासेखौ हमनो हाबाय दानिया आरो सासे दंबावो बिखौ हमनो हाब्लानो जाबाय दे दानिया जों माबोरै मिथिगोन बे सासेया बबेयाव दं जों बिनाव सोंनांगोन अब्लासो मिथिगोन बियो बबे जायगायाव दं बिनाव सोंबानो मिथिगोन ओइ दुथां आत्मा खिन्था जोंनो नोंनि आरो सासे लोगोआ बबेयाव दं नोंखौ नङाब्ला दानो गोख्रों साजा होनाय जागोन खिन्था माबार थेबगां बिनाव बिदि सोंब्ला जानाय नङा लाबो लथाखौ आंनो हर आं खि बिदि सोलोंनो हागोन आरो मा खालामनांगौलै आंजों बिदि जानाय नङा खोमालै मा जाखो गुरु मिथिनो हाबायना बबेयाव दं औ आंनो गासै खिन्थाजोब्बाय आहाहाहा दिनैनि बोथोरा मा एसे मोजां बे बोथोर मोजाङावनो लदादा मै मासे मोनब्लानो जाबाय दे जोबोर खाफाल मोजां माथोलै आंनि मैनि बाथ्रा बुंदोंमोनसो मैखौनो नुबाय माथो बेखौ देन हगारालां इस नांथारासै माथो जागोना जायालै बे आखाइजों हनै खारबायसो खाफाला आंनि मोजां नङामोन बै मैनिसोमोन बारग'लांबाय साला बियो आंनि आखाइनिफ्राय नाथाय बे मैखौ आं जाथारगोनलै सानसेबाबो बिखौ जमनानै गावगोन आं ओइ नों मा खालामगासिनो बेखौ मानो दानथारखो नों सोर नोंलाय सिखाया गाहायाव दोन नङाब्ला नोंखौ दानो गावनाय जागोन हाब सेंग्रा नों बिखौ मानो बुथारखो बुथाराब्ला माथो खालामनोमोन बियो सासे मानसिखौ आंनि सिगाङावनो बुथारबाय बेयाव बिनि जेबो दाय गैयामोन बिनि सोलेराव सासे आत्मासो दंमोन बै आत्मायासो बिदि खालामहोदोंमोन नाथाय आंथ' जेबो आत्मा नुवाखै नों बिखौ नुनाय नङा जों बै आत्माखौनो हमनो फैदों बि आत्माया जोंनि आखाइनिफ्राय खारखुमाना बिदि उदखारि खालामबाय थादों बिदिब्ला नोंथाङा सासे तान्त्रिकसो आंनि मुङा जाबाय बिरदाव आं खाथिनि गामियावनो थायो औ आं सासे तान्त्रिक बिरदाव नोंनाव आत्माया माबोरै हाबनो हायासै नोंनाव माबाफोर गोमोथाव गोहो दं जानांगौ बिनिखायनो नों आत्माजों दावहा नांनो हादों आंनाव मा गोहो दं बेखौथ' आं मिथिया नाथाय नोंथांमोना बे आत्माखौ थाबैनो हमनांगौ नङाब्ला बियो बिदिनो मानसिफोरखौ बुथारबाय थाब्ला नों थार बाथ्राखौनो बुंदों बिरदाव दायो बेलासे जाबाय दसे उनाव हर जासिगोन बै आत्माया हर जाब्लाथाय रावनिबो सोलेराव हाबथ'वा बिनिखायनो बिखौ जों बै समावनो हमनांगोन जों हर जाजासिम बबेयावबा जिरायनांसिगोन नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला आंनि न'आवनो थ'दो आंनि न'आवनो थांनानै दसे जिरायथ'हैदो थ'दो बिदिब्ला नोंनि न'आवनो थांनोसै बिरदावा तान्त्रिक आरो थेबगांखौ गावनि न'आव लांनायसै
लासैनो हर खोमसि जाबोबाय गासैथिंबो निजोम जाजोब्बाय तान्त्रिक थेबगां आरो बिरदाव साथामबो बै दुथां आत्माखौ हमनो थांनायसै तान्त्रिकआ हमदांनो हाखाबाय आत्माया बे हाग्रानि गेजेरावनो दं बिनिखायनो बियो हाग्रानि सोरगिदिं बान खाजोबनायसै जाहाथे आत्माया बिनिफ्राय खारलांनो हाया थेबगां आरो बिरदाव थियारि था बै आत्माया जोंनि खाथियावनो दं बिथ' जेबो खालामनो हाया नाथाय अरननि जुनारनि सोलेराव हाबना जोंनाव बारसिनो हागौ बिनिखायनो गासैथिंबो मोजांनो नोजोर हो नाथाय नोंथांनि आखाइनिफ्राय माबोरै बे आत्माया गबोनो हाखो बेयाव गुरुनि जेबो दाय गैया गासै बेफोरो आंनि थाखायसो जाजोबदों आंनि गोरोन्थियावसो बिसोर सानै आत्माया उदां जादों बिदिब्ला बेयाव सानै दं नामा सासेल' दं सासेखौ हमनानै मोनबाय दानिया बै सासेखौ हमब्लानो जाबाय नोंथाङा बिदिब्ला बिखौ बिनिफ्रायनो हमहरनो हाया नामा मोन्थोरजों बिदि सम्भब नङा बियो आंनि खाथियाव थानांगोन आंनि जोआ एथ'ग्राब गोलाव नङा बिनिखायनो बिखौ खाथिनिफ्राय हमनांगोन बियो जोंनि बेयाव थानायखौ मिथिबाय बिनिखायनो साबधान जादों बिसोरनि बिदि रायलायबाय थानाय समावनो आत्माया गोख्रैनो फैनानै थेबगांनि सोलेराव हाबफैयो हाब आं बिनि फैनायखौ हमदांनो हायासै बियो जोबोर गोहोगोरा नामा बिरदाव नों गाहामैनो दंना औ आं गाहामैनो दं हनै हमहरदो नोंथांनि खाथियावनो दंथारो बियो बिदि हमनो हाया हाब नोंथांनि एथ'ग्राब खाथियाव थासान्दियावबो मानो हमासै दायो बियो थेबगांनि सोलेराव दं जुदि बिदियाव बिखौ हमोमोनब्ला थेबगाङा थांनानै थानाय नङामोन बिनिखायनो जेब्ला रावनिबो सोलेराव थानाय नङा अब्लासो हमनांगोन नों बिनि आखाइ आथिङाव फोनांनो हागोन ना एसे नांब्लानो सोलेरनिफ्राय ओंखारगोन नाजागोन आं